आद्रा सिमां लोगोफोर सिमांखौ बयबो नुयो जानो हागौ नोंथांमोन बयहाबो मोनफा मोनफा सिमां दङ। लोगोफोर खन्थाइखौ लिरदों देरहासार बसुमतारी। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायनोसै। आद्रा सिमां सिमांखौ आंबो उन्दैनिफ्रायनो जोबोर गेदेर गेदेर नुबोदोंमोन। नाथाय आंबादि गोरिबनि फिसाया मोगथाङाव बहाथो जाफुंहोनो हाबावनो। अब्लाबो नाजायो जाफुंहोनो, नाथाय मा खालामनो। आगानसे दावखोब्लानो खैफोद दुखु दाहायासो जोमैफोरबायदि दाखा दाखा खोबथेना लाफैयो। गोरबो बिखाखौ आमुरसा मोनलायनाय मोनथिया दुखुआ मानोदि आंखौ साग्लोबफैयो। खैफोदा मानोदि आंजों लोगो लायो मोनथि मोना। साननै खुसियै थायोब्ला जि दिन दुखुआव थानाङो जानांगौ खाफालावनो लिरनाय गैखाया खोमा आंहा। बेनिखायनो नाजाब्लाबो हास्थायब्लाबो मोननो थाङाखै। जानानै थाबाय गासैबो सिमाङा आद्रा सिमां। लोगोफोर खन्थाइखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 1K खालामगोन होननानै आसा आरो मिजिं थिबाय। लोगोफोर एसेनोसै, गोजोन्थों।